बि सावरायग्रानो इएम मासि होनांगौखौ लानानै रायजो राजाफ्रा जिंगासिनांगौ गैया। बिटिआरआव दाबोनो गोबां इएम मासिया लांदां जानानै दं। बि सावरायग्रानि इएम मासिनि थाखाय बिटिआर सोरखारा सावरायगासिनो दं होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। 14 नं चिरां दुवारनि सान्थिपुर ब्लकआव माखासे प्राइमारिखौ लानानै जौगाखांनाय हाबाफारि दिनै सावरायलायदों। आरो बेराफारसेथिं मोनसे बाथ्राया बेनोदि बिथां सावरायग्राखौ इएम होनांगौ होननानै रायजो राजा आरो एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा दाबि खालामदोंमोन। नाथाय बेखौ लानानै जिंगासिनांगौ गैया आरो दासिमबो बिटिआरआव इएमनि मासिया गोबां लांदां दं। बेनिखायनो सावरायग्रानो इएम मासि होनांगौखौ लानानै जिंगा जानांगौ गैया होननानै फोरमायो बिथां रनजित बसुमतारिया। आरोबाव बिटिआरआव नेपालिफोरनो प्रोटेक्टिभ हारि फोसावनायाव बर' हारिया जेबो खहा जानो मोना होननानैबो दाबि दैखांदों बिथां रनजित बसुमतारिया। ब्लकआवहाय जों मा डेभेलपमेन्ट खालामनाय जागोन बेखौ प्राइमारिफोरजों जयै सावरायनानै मोनसे प्लान लानाय जादों। खिन्थु मोनसे खोन्थाया सैथो, जोंना पस्टआ जाबो खालि दङ। खालि पस्टआव माने सोफुंनायनि जोंहा गोबां राहा लामा दंबावो। बेनि थाखाय टेनसन लानायनि बाथ्रा फैया होननानै आं सानो आरो। प्रोटेक्टेड कमिउनिटि हिसाबै बिथांमोना आगोलनिफ्रायनो दंखायोमोन। खिन्थु स्पेसियेलि मोनब्रै जिल्ला बिटिआर आरो जों सदिया जिल्लाखौ होनानै जा प्रोटेक्टेड कमिउनिटि हिसाबै गभर्नमेन्ट अफ आसामा दा गोदानै डिक्लेरेसन होदों। बेखौ मा थांखिजों आसाम गभर्नमेन्टआ होदों बेखौ जों दाबो मोजां मिथिजोबा। एसेमब्लिया जोबनायनि उनाव जों बेखौ मोजाङै सावरायलायगोन। खिन्थु बिनि बे थांखिया जोङो सानो बे नङा जे आसाम गभर्नमेन्टआ नेपालिफोरखौ जोंनि बिटिआरआव प्रोटेक्टेड कमिउनिटि होनायनि थाखाय जोंहा माबा मोनसे खहा जागोन बा खहा दा खालामथों बा जोंनि जा थाखानाय बे थाखानायनि मोन्थाइनिफ्राय जोंबो बन्सित जानांगोन बेबो जानाय नङा बा दा जानांथों। बेखिनिखौल' आंनि बेक्तिगत मदनिफ्राय आं बेखौ बुंनाय जादों।